गाबोन 10 फेब्रुवारि थामहिनबा 2003 मायथाइयाव जानाय बिटिसि गोरोबथानि गाबोन 2थि जोनोम सान। बिटिसिनि गोरोबथा सान, बिटिसिनि गोथार जोनोम सान। बे बिटिसि गोरोबथानि सानखौ गाबोन खुंनो थाखाय क'क्राझाराव थानाय मार्टियार सेमेट्रिखौ जोंगा मागा साजायनायखौ नुनो मोन्दों। समनि दावहारु बर'नि मावथिफोरा बिर जोहोलावजोफोरनि गोलोमदैजों बड'फानि गोथार सिमान बड'लेण्डआव गाखोहैनो, बड'फानि गोथार सिमान बड'लेण्डआव गाखोहैनो। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो गाबोननि समाव बिटिसि गोरोबथा जानाय सानखौ मेहेरगोनाङै खुंगोन। बिटिसिनि गोरोबथा सान, बिटिसिनि गोथार जोनोम सान। बे हाबाफारिनि सायावनो बिपिएफनि दैदेनगिरि एबा एमसिएलए देरहासार बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव आसाम गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो बिएलटिनि गेजेराव मोनसे गोरोबथा जानानै थाङो आरो बे गोरोबथानि गेजेरजोंनो बिटिसि सृष्टि जायो आरो बे दिनखौ बै समनिफ्रायनो मोनसे हिस्ट'रिक डे, गोसोखांथाव, गोसोआव लाथाव राइजिं डे हिसाबै बिटिसि गभर्नमेन्टआ फालिबोबाय थादों आरो गाजा गोमजायै बेखौ फालिबोबाय थादोंमोन। नाथाय बिटिसि गभर्नमेन्टआ दा बेखौ फालियाखै, किन्तु जोङो दा रायजो राजा आरो बयनिबो सहाय जुगिदाजों जोङो बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै जोङो बे प्रग्रामखौ एरेन्ज खालामना होदों, जेराव बै समनि सोमावसारनाय आरो बै सुक्ति जानायनि समाव जायफोरा जोंखौ सहाय खालामदोंमोन बिथांमोन बयखौबो जोङो आदर खालामदों आरो बिथांमोनखौ जोङो लेंहरदों आरो बिथांमोनखौ जोङो निमन्त्रन खालामनानै गाबोननि दिनाव जयैनो बे जिथुनाखि 10 फेब्रुवारि बड'लेण्ड डे, बे बड'लेण्ड डेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोआ डिस्ट्रिक्ट लेभेलाव, जोंनि साब डिभिजन लेभेल बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव बेखौ खुंगोन। गाबोननि जिथुनाखि दिन, बे दिना खुब गोसोखांथाव दिन आरो बे दिनावनो जि सुक्ति जाबाय, बे सुक्तिनि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि जिथुनाखि राजनैतिक आरो जोंनि गांनाय, जोंनि लुबैनाय आरो जोंनि जिथुनाखि साननाय हनाय, बेफोरखौ मावफुंनानै लानो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। बे हिसाबै गाबोननि जिथु दिन, बे दिना खुब गोथार दिन आरो बे गोथार दिनखौनो देग्लायबो आरोबाव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो गाबोनहाय जोङो बयखौबो रायजो राजा, गुबुन गुबुन संगठन, खुनु राजनैतिक फाराग लाखिया जासे, जाथि धर्म भाषा निर्बिखेखे जों बयखौबो जोङो दिनै आमन्त्रन खालामदों। आसा खालामदों गाबोननि खुंजानो गोनां जिथु बिटिसि बड' एकर्ड डे, बड'लेण्ड डे, बे बड'लेण्ड डेआव रायजो राजाफ्रा गासैबो बाहागो लाफैगोन आरो आं बयखौबो हांख्रायहरदों जाहाथे बयबो गाबोननि दिनाव ज' जानानै गाबोननि दिनखौ मोजाङै गोसोखांनानै गाबोननि दिनखौ फालिनायाव बयबो जाहाथे हेफाजाब होयो। गाबोननि दिनाव बिदि स्पेसियेल माबा गैया, जोङो बहाय गासैबो मुंख्लं न'खरनि साफ्रोमबो
सुबुंखौ जोङो हांख्रायहरदों बयनिबो न'खरजों जों जगाजग खालामदों गासैबो राजनैतिक दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो लोगो हमदों गासैबो सात्र संगठन समाज संगठन बा जेसेबां दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरखौ जगाजग खालामनाय जादों आरो फुंनि 8 बाजिनाय लोगो लोगो बिटिसिनि सेक्रेटारियेट बा एसेम्ब्लिनि मोखाङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु स्टेचु बे स्टेचुआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोसोखांनानै बिथांखौ मान होनानै प्रथम जोंनि बिटिसिनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बेयाव प्रथम बिबार बावगोन आरो बिबार बावनानै बिथाङा देबरगावआव थानाय जिथु सेमेट्रि मार्टियार्स सेमेट्रि बे सेमेट्रियाव 8:45 रिंगायाव बेवहाय फ्लेग हइस्ट खालामगोन नेशनेल फ्लेग बे फ्लेग हइस्ट खालामखांनायनि उनाव गासैबो मार्टियार्सफोरनो बिबार बावनायनि हाबाफारिजों माने गाबोन खुंफुंनाय जागोन बेखिनिल' प्रग्रामा